কি কাম কৰা কি কাম হিচাপ কি কাম দিলা দুটা দা হা 2 লাখ টাকা খাইছে মোৰ পৰা दुर्गा दास बर' नङा होमबा रायजोफोर दुर्गा दास बर' होननानै बुंदों आरोखि ना दामानि नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो नुलांखाबाय ओमफ्राय मिथिखागौ आरोखि ना मोजाङैनो माने थांनाय इलेक्शनाव आरोखि ना माने दुर्गा दास बर'आ सासे मानसिनिफ्राय 2 लाख थाखा लायदों आरोखि ना खामानि होगोन होननानै माने बिहा इलेक्शन गेलेनो जेबो लामा गैला थाखा फैसा गैला सोरनाव मोनगोन सोरनाव मोना सासे मानसि ठिकादारनाव 2 लाख थाखा लायबाय आं खामानि होगोन आंखौल' देरहा होग्रो बेबायदि आरोखि ना दा माने ओमफ्राय देरहाखांनानै मा जाखो जेब्ला खामाय होनाय टाइम होमबा आं मानसिखौनो सिनाया आं माला लाया लायाखै बेबायदि समस्या आरोखि ना लोगोफोर दा संसाराव बेबायदि जायोबा बिराद दुखुनांथाव बाथ्रा माने नोङो खामानिखौ होनो हायाबा हाया खामानि गैयाबा गैया आरोखि ना नों फैसाखौ हरफिनब्रा नंगौना नङा रायजोफोर बे सिदा बाथ्रा सोरबा सासेनिफ्राय थगायनानै जानाया बे थिग नङा आरोखि ना नोंथांमोना बुजिनानै नायदो माने बिसोरबायदिखौ भट होनानै देरहा होनायानो जों बयनिबो गोरोन्थि नंगौना नङा रायजोफोर दा बेफोरबायदि माबायानो एमएलए एमपिफ्रानो जुदि सासे साधारन सुबुंनिफ्राय थाखा थगायोबा थाखा थगायनानै जायोबा आरोखि ना आरो बे समाजनि मा मोजां खामानि मावगोन मा साफा खामानि मावगोन नङा होमबा रायजोफोर नोंथांमोना नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट हरदो बुजिलायदो आरोखि ना जोङो बेबायदि लिडारा जुदि केन्डिडेट गसङोब्ला जों बिसोरबायदि मानसिखौ भट होनानै देरहा होनाया मोजां ना गाज्रि नोंथांमोना सायख'दो दा बिनि थाखायनो आंनि मोनसेल' खावलायनाय आरोखि ना आंनि रिकुवेस्ट जोङो बेबायदि थगायसुला लिडारफ्रा सोरबा टिकेट लानानै गेलेयोबा जों इउपिपिएलआनो हक सोरबा बिपिएलआनो हक आरोखि ना जेखि जाया पार्टियानो बेफोरबायदि थगायग्रा लिडारखौ फेजेननांगौ आरोखि भट होनो नाङा दा बेखौनो आं खावलायबाय रायजोफोर दा बे थगायनाया मा सिस्टेम थगायदों ओमफ्राय बियो सोरजों मा बुंजादों ओमफ्राय सोरखौ मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आं देखायलांगासिनो दं भिडिअखौ दै नोंथांमोना नायलांनानै बुजिदो बिदि सासे एमएलए माबायानो थगायोब्ला बोरै जानो संसारा बोरै जानो डेभेलपआ बोरै फैगोन दा आङो भिडिअखौ देखायलांनि रायजोफोर दै नोंथांमोना नायलांदो बुजिदो ना होमबा नायलांदो ओरैहाय आरोखि ना भिडिअआ আপনি মোৰ পৰা 2 লাখ টাকা খাইছিতো কি কাম কৰা কি কাম হিচাপ কি কাম দিলা দুটা দা হা 2 লাখ টাকা খাইছে মোৰ পৰা ইলেকশ্যন সময়ত 2 লাখ টাকা ললি খালাই পুছে দিব নোৱাৰা এলা কাম দিব নোৱাৰা লেখা মাথা কি আপনি মোৰ পৰা 2 লাখ টাকা খাইছিতো কি কাম কৰা কি কাম হিচাপ কি কাম দিলা দুটা দা হা 2 লাখ টাকা খাইছে মোৰ পৰা